Anushka. Soltini. Masih saya Soltini. Mama, saya mau berapa? Hah? Mari jeng. Bukan nih jengna delewai dari umi ale ber. Gothau jat nama? Hah? Onkam nang lang onkam? Deh. Ber, harsing mari ale. Maksiफ्रालाय? Deh, जाबाय था. Amra nagara जाग्रोदों नोंसोरो बा. बिदानि हाबायाव दा ट्राफिक जाम जादों आरोना दायो नै बिदि जाफेरानोमोन फौजि गारि माने अरुणाचलाव थांनाय माने लाखिनानै दोनदों आरोना बेनि थाखाय ट्राफिक गुमिया लिडार नामा संग्रा पार्टिनि मा संग्रानि बे मा ना अमा बिलाइ ना सुपारि मोसालायनांगौ अमा बियो फुंनि अमा बिथै बिखा एवनाय आरो ओमफ्राय संगासिनो दं दालि रुदों नैबेलाय दालि बिराद लाथाद्राय जायाखैना दालिया थिगानो संगासिनो आदैमोना सोहरलै हाब आफाया जाग्रोथारसिगोन नामा होनना एकदम पुरा मोनजाथ'वामोन नोंहा सानथामसो मोनजायोनो दिनै बिहामजो राननायखौ जानांगौना नोंहा दिनै मोनजायो मैयानिफ्रायनो जायाखैना मैयानिफ्राय साननै जाबा जादो मैगं हागासिनो मैगं हाखांजोब्बाय मैगङा अखायानो गारासिना अखायानो नै हाखांजोब्बाय गोथाव ना बरिया एकदम मोजां दे ओंखाम नांला लाबावदोब्रा फुंनि ओंखाम दे जानानै लादो खामानि मावनांगोन ना दा दे जानो हो गोथाव नङा गोथाव जादोंना जायाखै हा देब्रा ओंखाम लाबावदो नांला ओंखाम हा बिमाया दनिस्काखौ गारनानै दुगैगासिनो ना मामा आं मैया मोनायाव थांबाय थायासै बिसोरो बिमा फिसा थाबाय आनैमोनाव ने ओइलाय आनैमोना दुगैनो नागिरदों ओंखाम उखैबाय ओंखाम खुरैद' जानोसै जोङो ओंखाम दुगै जल्दि जायनोसै आङो जायनोसै अनुष्का दुगैदो नोंबो दुगैदो मोसानांगौ आब' जिबिजों दा मोसागोन ने आब'जों अखायानो दासो गारदों मोनानिफ्राय हाबाय थादोंमोन मा मैगं बेलाय माबा जोगोनार लाब्रायाव होगोन अखा हानानै फुरा हाब्रु जाजोब्बायमोन आरो लामाया ओमफ्राय दा बाला गारगासिनो दे मावना हो हा दा जाथ'वाखै माने गेटआव नाम लगायथ'वाखै मैया नुखांबाय नोंथांमोना हाबाखौ मोनायाव आं बे हाबा दाननाय देखायनायानो आरोना भिडिअ'आ गुमैनि बिदानि आरो देखायहर
नुलाखो खबर बानाय खबर जानायखौलाय फुखिया रोंथारालै नै इथिं सिअ'सो जानानै दं माथो कमान्डिं अफिसार नाम लागायगासिनो गेटनि अखाया डिस्टार्ब खालामबायना गालांजोब्बाय गालां माने लगायखायाखैना सेस जाजोबगोन बियो अखाजों बाब साब्रै जाबदों माथो नोंसोरो जाहांबाय हेपि वेडिं सेरेमनि गोथार जुलि मिजिंसा जिबिका गाबो जाया नामा मा सोरजों मा जादोंलाय हा मादैजों आब' गोदाना नै जोंना देलायबाय दायो गुमैयालाय बोरो बाजैसो जायोना आङो কি হব আবুসো আবু জান নটা आं मा जागोन भाबी आबुसो जागोन नोंदां आबुसो जायो दा आब'ना बाजै जागोन बाजै आं बाजैसो जागोन दां माथो सल्टिनि बाजै जायो आरो सल्टिनि ओइ आरो बिखुनजो जायो जोंहा गुमैनि माबा बिमानै आरो बिमानै असे बियो हाबिगाव हाबा जाहैदों आरो नैबे बिमादै गुमैनि ओमफ्राय नैथिं दङ नै सिख्लाफ्राबो बिथिं हाम्फे दं हाम्फे बिखुनजो दं शिब दं बिथिं सेंग्राफोर दङ नै फैथ'वाखै माखासे दा फैगोन गामिनिया मन्दपखौथ' आं मैयाबो देखायखांबाय ओमफ्राय जिग' होदोंमोन आरो बेहायनो हाबा दानदोंमोन नैबेलाय आब' नैबे आब' गेदेर खैना गोदाननि सेकेन्ड हिनजावजालि एखे नुखादों दा आब'जों आब' एखे सानैबो ओमफ्राय बोरै खबरफ्रालाय बोरै मोनदों बिनानाव हिनजावजालि गोदान मोनदों नालाय गाजा गोमजायै बाज्ल' मोसादोंना मैया आरो दिनैबो मोसाबावगोन मोसागोन दिनैथ' आरो लास्ट फिनिशिं रिसेपसन जोबखांनायनि उनाव दिनैथ' आरो हाद्रि उफुंलायनो मोननांगौ माथो हाद्रियाथ' उफुंनाय नङा दा नायलांबाय थादों ने र' संनायखौ देखायो नां एसे सिंगारखौ ना मोसागोन दा आयाबो मोसागोनबो आरो सिंगारखौबो नायगोन मेथाइबो खोनासंगोन मोजां मोसागोन आरो हौवा गोदानालाय ओमफ्राय बबेथिं खारथिंबाय थाखो जिरायदो गुमैया बेनो आरोना हौवा गोदाना ओमफ्राय नैबे बिमा आइ जायो आरो आङो हौवा गोदाननि बिमा आइ सेंग्राफ्रा ओंखाम रानगासिनो नै सिख्लाफोर गैया नामा रानाखै सिख्लाफ्रा फैयाखै गोसोथोनायफोरखौ लाबोनांगौब्रा ओंखाम ओंख्रि राननो प्रलाद रानदो दे आवरायदो दे रानदो सेंग्राफ्रा रानाबालाय सोर राननांगौ नोंसिनि हाबायाव सोर रानगोन देनां जागासिनो आयं आदै नायदो गोथाव जादोंना जायाखै नोगोद जाबायना ओंखाम लाबावनो दे जाना हो दे जा माथो मादैया हारसिं जागासिनो माथो नोंलाय गारनानै बिलोगोखौ दे जाबाय था गोथाव जादों ना मा हा ओंखाम नांला ओंखाम दे बोरो हारसिं मादैयालाय माखासेफ्रालाय दे जाबाय था केनेকুৱা হৈছে ভাল হৈছে না দে ভাত চাত আৰু হ'ল
दे रानि बुरजा जा दे ओंखामा थाब देरनायनि सेंग्राफ्रा लाजिदों नामा रा दे जाखांबाय लाबावबानो जायोमोन दा ओंखामखौ दे आमाइनलाय बेफोर मास्टारखौ दोना जादों औ हारसिं जाहोबाय बे लाजि ओंखाम नांला ओंखाम जाखांबाय खननै लाबाय आङो लाबावदो लाखांबाय आरो बेदरखौ खनथाम लाबाय खनथाम औ गोथाव जादोंना जायाखै जादों जानायालाय जादों मोजाङै जादों दे जादो जानानै दा रानना होनांसिगोन नोङो औ राननांसै एबार ना नाङा नै जाखांबायानो माथो नोंसोरलाय दे इन्जिना एसे खाराना बिसिना सिसिसा बारा दे नायै नायै हो ए आफा औ एसे लाबावबानो जायोमोन ना आफाया ओंखामखौ दे आइयालाय फैफैयाखै दङ बिसोर बेयाव थांदों दे जाबाय था हौवा गोदाननि बिफाखौथ' खिथायाखैमोन नालाय गुमैनि बिफा आरो हौवा गोदाननि दे बोरै बोरै जाखो दिनैनि हाबाफारिया एसे खिथाहरदो दा जानाय लोंनाय सोलिगासिनो दङ बेनोथ' ओइ हाबाफारिफ्रा औ अखाफ्रा बोरै बोरै खस्थ' अखाखौ आङो दैमायाव फुजा हैनानै हमथाबाय औ अखायाथ' मोनायाव हादोंमोन सानावथ' हायासैनो नोङा आं सान हरनै आरो सानसेनि आशिर्बाद बिना लाखाबाय मोजाङै मोजां थांसिगोन दाथ' ने औ बेनो आरो हौवा गोदाननि बिफाया आंनिबो बिहाव जायो जोंहा गुमैनि ओमफ्राय दाथ' गैला हाबा जानो गोनां गैला जोब्बाय औ दे ओमफ्राय नायनानै लादो संगासिनो दं नैथिं मेन लिडाराव लिड लादों जोंहा गुमैयानो बेबो गुमैनि लोगोखा नालाय गुमैयानो जायो बेखौबो मोनानिया ना दे खै केजि संनाय जाखो ओरैनो अमाया ओमफ्राय नाया 1 कुइन्टेल 30 केजि मैयाजों दिनैजों आरोना आरो थोआबाथ' संदेरबावनांगोन संगासिनो दं नै नायनानै लादो संनायफ्रा मा मा आइटेम बानायदों नैथिं अमा बारा खाथियाव थांला आङो खुदैफ्रा रेजेरलाय लांगोन संनायफ्रा नैथिं दालि दं अमाया साराय मोननै संखांबाय नैबे लाब्रा बिलाथि दालि जहल आरो एवगासिनो दंबावोसो नै बिथिं अमा बेदर दासो हालदै माखासे संखांबाय एवगासिनो दंबावो गोथांबो दंबावो 4 नाम्बार होमबा 3 नाम्बार थांखांबाय साराय मोनथाम एवखांबाय ना दंबावो आरो मोननैसो रायजोफ्राबो फैथ'वाखै नालाय गामिनिया फैहांबाय साफा सानै सोलाबैया फैथ'वाखै बेलाय मा नाजों मा होदों बेयावलाय बिलाथि ना मगज मुं दे संबाय थादो जोबागौमानिथ' संबायानो थाखानांसिगोन आलासिफ्रा औ रायजोयैनो माने गामियावनो संदों बिदि आरो मार गारनाय आरो ना ओंखामा बिदि मार गारनांगौ नङाबा जानो मोजां जायाना संनो हाया हेद गाहेला आदैया बोरै मोनदों दिनै ओंखाम संनानै मोजां ना एसे माने बोथोरा सान्दुं दुंबाथ' गरम मोनगौमोन ना हानाय नङामोन दे संबाय थादो मा संदों नोंहालाय आदा जों बिदिनो गासिबो दुरु जागोन बेखौबो संनो मिक्स आरोना गासिबो दे आं हौवा गोदाननि बिदा गुमैया बेनो आरोना जोंना ओमफ्राय माथो लांबाय थादों नोंलाय आलासिफोरखौ बरायनांगौब्रा नोङो गेटाव थानानै सिख्लाफ्रा जागासिनो आब'मोनाबो बेदर मोनाखै नोंसोरो जाया नोंसोर बेदर निरामिस ना जागोन दे मोदोम गिदिरबाबो अमा जायाना अमा जाखानासो नोङो दे रानद' दे सिख्लाफोरखौ नायना गोमबाय नामा नोंलाय आयौ जिबियाबो ओंखाम जालायदों माथो
राननांगौसोमोन नोंहा दादिनि हाबायाव बेदर जाया बेदर मोनाखै आबौमोना ए नोंलाय नोंलाय हाथायानो ना हिनलाय दे जायगाया एसे फिसा जादों ना गोथाव जादोंना जायाखै मैगङा गोथाव जादों दे जादो दे राननांगोनसो नोंसोर दायो राननांगोनसो दायो नोंसोरो जाखांनानै दे मोसानांगौ मोसागोन दायो मोसानाय जाथ'वाना दाहायसो जागोन हो सिख्लाफोरनो जाबायना फंबाय दे नोंहालाय माला हा बोराय गनायसो मोनसिगोन दे जाना हो गोथाव जाना जायाखै गोदाव थुनला मा बुरिखौ लाफायाखै बुरिखौ लाफायाखै दासो फैदों माथो नोंलाय मालाया बेयावनावसो थांदोंमोन दां बेयाव नांगौ आदा माथो सिन्था सिन्था जानाय नुदां मानसिखौ एसे संनाय खावनायफ्राथ' थिगानो दा बाराथ' खस्थ' मोनासै अखाया गारबाय ना सोरबाफोर खिन्थु बेखौथ' बुंनो हाला माने अखा बांखानि खोथा एसे खस्थ' मोनगोन ना दे होमबाबो बिनि गेजेरजों जोङो माबानांसिगोन सौसिलांनांसिगोन ना खमायदों दा दहायलाय बबाव थाङामोनलाय हारसिंनो लाजिबावदों दे मैया एथ' मोजां समायदों हा मोजां नुदोंब्रा सानैखौबो समायदों दासो आलासिफ्रा नैथिं जिरायगासिनो दं बिबैजों फाहामजाबाय माथो बेहा उन्दुलायबावबायसो जनिस्काया जाखांबाय मादै मा जागोनथाय आइसो जागोन बिखुनजोसो जागोन बिखुनजो आइसो जागोन बिखुनजोआ बुंग्रोबाय आरो आङो हा बरसला अरां सिराजुलि बरसला ओमफ्राय आफायालाय बेयावआ फैयाखै हा ए रायथिबासो मिथिगोन दा जिखुनु जाया नुयो नुनायालाय ओमफ्राय नागारा जाग्रोदोंसो नोंसोरो बा बिदानि हाबायाव गोथाव जादोंना जायाखै नैबे आब'बैबो लाजिबावबाय मानसिया दे जाद' गोथाव जादोंना जायाखै हा राजा दे जाद' मा नाम नोंना दालि नांगौ नामा ओरै दालि मा नाम हा खिथादो नामखौ आबिर मा लिरो बसुमतारी बेदर ना जादों नार्सार ना बेदर होनो दे नोंनालाय नांगौ मा नाम हास्थाय दे जागासिनो बुंदो खुलुमनांगोनसो नङा खुलुमनांगोनसो मा मा थांसिगोन मामाया ना सोरजों मा जादों पाम जादों नोङो
सोरजों मा जादों जोंजों थासिगोन ने बाय बाय होनदो दा बाय बाय जोंजों थासिगोन ने जोंखौ लालाय र' फार्स्ट ओइनिफ्राय थाबायगोन देनां देरबा मा मोनसे बागान मा मोजां मिनिखायो नालाय पाम जादों आनैसो आनैजों पाम जादों नोङो हा नोंसिनि खाथिनिसो थांखांबायानो जों दे इ थाङाखैनो बे थांनो मोनासै खेबनैयानो जाबाय दा आं थांनायाथ' नों थांबाय थांबाय बेजों खेबसे आरो सासे लोगोआलाय बे सेकेन्ड थांबाय साम' साम' हैदों ना आं न'आव गैयामोन दां जानायनि साम' हैनाया हामफे बे जानायनि साम' हैदों हामफेनो सिनायदों खानाया रानजोब्बाय थाव होबानो थांखाया खानाय सिननो मोनाखै ना खनसे